हेल' एभ्रिवान जोंहा बेलासिनि लारु सावदों। जोंहा दिनैहाय अखा दोमैनायखाय लारु सावनानै जानोसै साहाजों। स' नोंथांमोनहाबो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। साहाखौ लाल साहा फुदुंसै। लारुआबो एवखांबायथ'। अखासो हासिगोन ना। खोमसिसि अखा हासिगोन ना। मिस्थि लाबोदोंथ' आङो। मिस्थियाथ' आं हारसिंसो लाबोखादोंना जाजोबनोसै। रोंगिरि लोङा मोलेलिस नुयो। हय साहा होगोरदो। मिस्थियालाय लारु आं एबारसो स्रां माखांसै। लाबावबाय लाथुवा आंखौ दाखोबखाहाय। रोंगिरिया मिस्थिखौ जाला। साहानो गोसोमहां। आंबो होनोसै। ओमफ्राय साहा लोंनाया माबायावल' बेस्थ' मबाइलावल'।